Hello guys. नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मा होनोमोनलाय बिनय बसुमतारी बिथाङा जि गरद बायना नोंथांमोना खोनादों जानो हागौ नै मानसिया उन्दुनाया ओरैबायदि उन्दुबाय माने बे थालखौनो थानाय जायाखिसै नोंथांमोन दा नैबे ओरैबायदि गरबाय नोंसोर खोनादों जानो हागौ खोनासं नाय ओरैबायदि उन्दुदों माने भारत देशआवनो गैया बादि आरोखि दा जों बड'लेण्डआव बेबायदि रावबो बिदि मा होनो बिदिखौ गारां गाबफेराखै मानो होनोब्ला मा होनो बे बर'नि रावआव बेबायदि गंथं गाबफेराखै आरोखि दा नोंथांमोना नायनो हागोन बड'लेण्डआव बेबादि जायोब्ला रायजोआ बोरै थाबै मोननो नोंथांमोना नायदो अल बड'लेण्डनि गासिबो माबाया नायजोबदो नोंथांमोना ओरैबो थाल गैला मानसिया आरो आं फोजाबावगोन बिनि सिगाङाव बे गरदनायनि सिगाङाव नै ओइ सिखाद' आखाइखौ नुबाय नुदोंना मा जे गिलु फालु उन्दुबाय बियो थाल गैला नाहरदों नारदांदोबाल उदै गिदिर नारहरदां खिन्थु खबर गैला रावबो ओरैबायदि मानसिया बिथाङा उन्दुबाय जे जोंहानि न'खरनि रिलेटिभ जायो माने गन्थं गाबनायखौ नोंथांमोना बड'लेण्डनि आन्दारा बर' फिसाफोरनि गेजेराव रावबो खोनायाखै जानो हागौ नुहुरबायना थाल गैया बे सासेयाव थाल गैया जाहैबाय दा उन्दुदों मोजां उन्दुनाया उन्दुदों खिन्थु बियो उन्दुब्लाबो जोंनि आसामाव नङा बे साउथ इण्डियाआव दंफैयो मानसिया माने गारि गाखोदान हिसाबै बियो फैनानै जोबोद मेगन मोदै जादोंनो दा बिनि नामखौ मैथा होनना बुङो आरोखि बर' रावआव नामा मैथा होनना बुङो जोंनि न' खाथिनि मानसि खिन्थु ओरैबायदि उन्दुबाय साउन्डखौबो खोनादों जानो हागौ खोनासं नोंथांमोना खोनासं खोनाबाय दा नोंथांमोनखौ लाइक कमेन्ट खालामहर बेबादि बर'फ्रा बेबादि उन्दुयोब्ला बड'लेण्डआ बोरै जौस्रांनांगौ दा बोरै स्ट्राइक खालामनायनि गेजेराव बोरै बर'आ जौगानांगौ दा बेखौनो आसा खालामो दा नोंथांमोना कमेन्ट आरो लाइक आरो शेयार खालामहर आरो साबस्क्राइब खालामहर लोगोसे बेखौनो आं खावलायहरो दा बेबादि उन्दुयोब्लाथ' जोंनि बड'लेण्डआ गासिबो गोदोनानै थागोन दा नोंथांमोना एसे नुहुरनाय हिसाबै नाहरदो आरो रावजों लोगोसे नोंसोर खोनाबाय आरो मा बुंबावनो बेखौनो आं फोजोबनाय जासिगोन दा बे संखेब खोथाखौ नोंथांमोना साननानै गोथौयै साननानै नायदो बेहायनो आं फोजोबनाय जाबाय नोंथांमोन बाय बाय